very much Himano. Hello. Anjana Bosumotari Art Streamनिफ्राय बिनानाव दङब्ला जुस्राव गाखोफैनांगौ। Anjana Bosumotari Art Streamनिफ्राय बिनानाव दङब्ला जुस्राव गाखोफैनांगौ। Boysनिफ्राय सिमिजेल बर'। Eno Bosumotari बिनानाव दङब्ला जुस्राव गाखोफैनांगौ। Anjana बिनानाव। बिनानावखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खुलि खावलायनाय जाबाय। आंनि मुङा अनजना बसुमतारी। फंबाया गिबियावनो गावनि सिनायथिखौ होनांगौ। दे फंबाय, जोंहा समनि आंखाल। समनि आंखाल फंबाया गावनि सिनायथिखौ होनांगौ। मा जाखो फंबाय, ओंखाम जाबाखै नामा? Q1 ya song. Sampai kan? एन्सार लाना फंबाय। Time nang guys ya. Notification tetap na. खुलुमबाय, आंनि मुङा सिमिजेल बर', आं खंगाबारि गामिनिफ्राय फैदों। जोब्बाय। बिनानावा माबे स्कुलनिफ्राय फैनाय? The King Billy Adarsh Vidyapith Higher Secondary School. बिनानावनि HSLCनि पारसेन्टेजआ बेसेबां? 75.66. दे फंबायनि थांखिया मा? Ma. दे फंबाय। दे फंबाय, मा जाखो? फंबायना थांखि गैया नामा? बिनानावालाय इयुनाव मा जाहैनो सानदों? आंनि थांखिया आंनावनो सिक्रेटै थागोन। बिनानावनि इयुनआ मा? बिनानावना रावबो गैया नामा? हा? दाबो? बिनानावा मा खालामनो मोजां मोनो ओरैनो? ओरैनो मा खालामनो मोजां मोनो? ओरैनो थालाबायो आं। मायाव थायो? न'आव। दे फंबाया मा खालामना थानो मोजां मोनो? ओंखाम जानो। फंबाया ओंखाम जाना खिथिनो हागोन नामा? Oncom san moja boleh. ओंखामानो गैयासो। Sudah sekian ni mana? फंबायनाबो रावबो गैया नामा? फंबायनावलाय मोजां मोननाय दंना गैया? दङ। बिनानावनावलाय? गैया। फंबाया थगायबाय खोमा? थगायाखै। थगायनाय बायसा मोनदों आं। फंबायनि गार्लफ्रेन्डआ बे स्कुलाव फरायो नामा? थगाया। थगायदो फंबाया। थगायाखै। फंबाया मा खालामना थानो मोजां मोनो? गेम गेलेना। दे फंबायजों बिनानावजों दोंसे स्राय मोसाना थांदो। आं मोसानो रोङालै। आंखौ मोसानाया? मोसानायखौ नुखांखाबाय आङो बिनानावनि। बेलेग मोसानोबो गैला। बिनानावखौ मोसानो मोजां नुखादों बिसोर। आं मोसानो रोङा। फंबायखौथ' बिनानावखौ दहाय मोसानाय नुखाबाय आं। जोब्बाय गैला। मोसाथारनांगोन। रोङाबा? बिनानावानो फंबाय सानैजों आखाइ हमलायनानै स्राय मोसानांगौ। सल'खौ दामना हो। आंखौ मोसाखाया। गानखौ दामना बिनानावा होनांगौ। मोसा। आं मोसानो रोङा। मोजां दामना हो सल'आ। Kita
Deh, isi balu makan gue, pemain. Ini siapa? Untuk kami pindah baik. Deh, Binanau. Binanau masukkan ke sini tuh. Yuk, kawan. Kesana kawan. मा खालामबाय दं नो जोहार खुलुमबाय सालबारि हायार सेकेन्डारिनि फ्रेशमेन ससियेल डे बेवहाय दान्दिसे नायनो फैदो जोङो सालबारि हायार सेकेन्डारिनि फ्रेशार्स Kita Indonesia akan kembali kembali. नो दसे हमना नाय Kembali dance group.